गामियाव सिख्लाफोरजों सेंग्राफोरजों ज' बिदिनो बैसागु मागिनो होननानै थांदोंमोन आङो। दाना आं सानदोंमोन, माने गामियावथ' बारा थांबावा नालाय, आङो गोबाव गोबावजोंसो थाङो। बैसागुआव थांदों खेबसे। माने सिख्लाफोरखौ आंथ' मिथिया जौ लोङोना लोङा। थांबाय मोसानो होननानै, गामि गिदिंनो होननानै। दाना सिख्लाफ्राथ' जौआ फेजोब्बाय, ओरैबायदि मोसायो। थारमाने सेंग्राफोरबो मोसायो, सिख्लाफोरबो मोसायो। आंबो इन्टारेस्टजों थानायनि थिगखौनो मोसाफ्लांबाय। दाना मोनसे न'खराव सहैबाय, बिदिनो मोसाबाय, मोसायै मोसायै मोसाबाय। दाना सिख्लाफोरनि गेजेराव थांब्र'ना लाफ्लांबाय। दाना मा जाखो? सासे सिख्लाया बोरै बोरै मोसाखो, आखाथिजों एकदम खख'बाव सौखिगासिनो आंनाव। थाइनै हाथाय बायदों आंना सिख्लाफोरजों सौहैजानानै। दाना मा जाखो? थाइनै हाथाय बायनायनि खोथा, खख'बाथ' बुंनानै थांबाय। दाना जोंना आबौ दङ, आबौआ लामायाव थखन लानानै थाबाय थायो, माने थांनायनि फैनायनि नोजोर होयो। आरो आंखौ नुग्रोमोना सोंबाय, "नै, मा बहा थांना फैखो नोंलाय? खखाबा मानो जाखो मानसि?" नुग्रोमोना बुंखाबाय। माने बिराद गियो आं आबौखौ। थखनबो लायो, बोरैबा थफ'बो होग्रोबा जाना लागोनलै सानफ्लाङो। आरो ओमफ्राय मा बुंगोन मा बुङा होनबा, "ओइ आबौ, बैसागु मोसानाया सिख्लाफोरजों खखाबो सौखि जानानै हाथायानो थाइनै बायबायलै आबौ" होनना बुंबाय आं। बे लांगोन आखुआ मोजां नंखाया नोंना। ओरैबायदि होनखायो बोराया। ओंखायनो बे दिननिफ्रायनो आं सिख्लाफोरनि खाथियाव मोसाया। रायजोफोर, सेंग्राफोर, मिथिनानै ला, सिख्लाफोरनि खाथियाव बारा मोसानो नाङा। सिख्लाफ्रा बोरैबा खायदा नायनानै बोरैबा बोरैबा खालामलाबायनो नागिरो। ओंखायनो एसे सांग्रां जा, सिख्लाफोरनि खाथियाव बारा दाथा। आंथ' थाखाला, मिथिबाय? आरो मोनसे घटना रायजोफोर, माने दानाथ' सेंग्रा सिख्लाफोरना बार्थडेया 3 गाहाम जायो बोसोरसेयाव, नङा नङा? 3 गाहाम जायो बोसोरसेयावनो। अबेबा दाब्बायाव जायो, अबेबा रेस्टुरेन्टआव जायो, अबेबा फ्लाटआव जायो बिसिना बार्थडेया। ओमफ्राय आंथ' नुबाय, थारमाने सिख्लाफोरना सेंग्राफोरना खनथाम खनब्रै जायो, आंना माथो खनसे फैनो रोङा बिदि सानबाय आरो आं। ओमफ्राय ओइदिनखालि आङो, थारमाने आंनि बार्थडेमोन आरो बे बार्थडे खालि आङो आबौखौ होनदोंमोन, "आबौ, आबौ, आंनि हेपि बार्थडे" होनना बुङो। ओमफ्राय बार्थडे बेलाय माखौ बार्थडे होनो? नों गेफे गेफे बे जानायखौ बे जानाय बे जानायखौ बे जालाय, ओंखामखौ जानो हाया। ओंखामसो जानो थिनबाय बार्थडे होनथिनाय बा बार्थडे होननानै खिन्थानाया। आरो बार्थडेखौ मा खालामनांगौ? बेबायदि नों जालाय आं जालाय जानायावनो बेमारफ्रा संजोब्बाय। बार्थडे गैयानो, थारमाने गोदोना बार्थडे बुर्थडे जेबो गैया, बेबायदि आरो दे।